मावनायनिबो एसे सिमा थायोब्रा बिदि एसे बिदि मुसुगो हाख्लालायनाय माबालायनाय बिदि बानायनाङाथ' मानसिखौ लक्टा लक्टा खामानिखौ मावनानै दासो नोङो बिदि आंखौ गुरै गुरै जाफैनाङा जानोबो नाङाब्रा बिदि खालामोबा जानोबो नाङा नों आंनिखौ रज' होफैनो हादों जेब्लासिम रज'आ अब्लासिम ओंखाम मोनजाया आंनि गाव गाव संनानै गाव गाव जा रागा जोंना माथो जाखो होआखैहाय आं बुखानाखै बाल बुवा सुवा आङो बारा बिदि अयथासार खिनायफोरखौ बाखांहाय आङो मुसुगुरखौ नाख्लाथारनाय नुवाखै मुसुगुरखौ नाख्लाना होदो लाजि गैया बुथारि होननानै बाबुदो भिडिअ कलरा मानो नायनोबालाय लोगोफोर बिराद दुखुनि खोथा थरायनाया सोरदो फन रायलायनानै आंनि खोथा रायलायगासिनो खोनासंनायनि लोगोफोर माबायदि रायलाय बिदा मोजां मावनाय बायदि मोनोहाय बेसेबा बोरैबाखा लेथ्रा मानसियानो गियानानो बोरैबा सरित्रआनो बारासो खिथिनाय जादों मा मावगोन मा मावा बिदि जाबाय थायो खोना बेलेग मावनो खामानि गैयाब्रा आइया एसे आराम गावनो खिथाखाबाय आङो ओंखाम जाखांनानै खर' साब्रैलै बोरैबा मोनदों आङो दसे उन्दुना थानि बिदि होननानै ओमफ्राय दा मालाय सालबारिनिफ्राय थांबाय ओमफ्राय सालबारिनिफ्राय थांनानै फैनानै मा मावगोन मावा जाफैबाय खोमा दसेनो ओमफ्राय आंखौ बिदि मावनानै उतपात खालामनाया रागा जोंना माथो जाखो होआखैहाय आं बुखानाखै बाल बुवा सुवा आङो बारा बिदि अयथासार खिनायफोरखौ बाखांहाय आङो मानसिनि खारियाव गोलैयो बेफोरो सासे गावबो माथो होनो हाखायाखै दहाय ओंखाम बिदोंमोन आरो सिबासो आइखौ फुनना होनो मोजां माथो जादों जाला बिदा जालै बाराखा आंना बिदिनो माथो होमबालाय माथो होमबा बारा खिनांबाय मोजां खिनांबाय बिमाना बिब'थाय मिथियाखै आंखौ मोजाङै रायलायनाय खोनायाखै नों गावनिखौल' खोनाबाय दंना मुसुगुरखौ नाख्लाथारनाय नुवाखै मुसुगुरखौ नाख्लाना होदो लाजि गैया बुथारि होननानै बाबुदो भिडिअ कलरा मानो नायनोबालाय नोंथांनिखौ होयो मालाबा होफेरदो नोंथांखौ नोंखौसो होखायोलाय मावनायनि खामानिखौ मावखायो लाजि गैया नोंसा बिसागिया खामानि गैया लांखा खालाम होननायाव लाजि गैया खामानि गैया दामानि गैया बिब' ओरैसो होयोना खामानियानो एख' गैखाया लांफा नाया नोंलाय न'नालाय होनहरनाया एसे लाजिथो मावनायनिबो एसे सिमा थायोब्रा बिदि मुसुगो हाख्लालायनाय माबालायनाय बिदि बानायनाङाथ' मानसिखौ एसेबो गियान गैथारि रखमहाय खायद्रायनाय लाजिनो सुखुआ मानसिखौ माथो होआखै आङो माथो होआखै आं माथो आंजोंलाय मोजां मोनखाङा आङो बिदि दे बिब'ना बिगुमैथाय मिथिया सोरदोबा फन रायलायबाय थानानै आंखौ बया रायहरबाय सोरबा मिथिला आरो सोरमोनथाय दा फनखौ नायबासो मिथिसिगोन सोरमोनबा होननानै ओंखामखौनो खुरना जायाखै लोगोफोर मा होनबावनो ओंखाम खुरना जायाखै आङो दिनैथ' ओंखाम ओंख्रि मोजाङै मोनजाखानाय नङा लोगोफोर फाथोखौथ' जाखायाखैनो फुङावबो बिदिनो ओंखाम खुरनो होबाय
bimayaसो खुरनो हादों आंनो ओमफ्राय ओंखाम ओंख्रिखौ संगोना सङाखै आं नायाखैबो माथोबो जायाखै नालाय नायाखैबो आंबो मा ओंख्रि संखो मा माखो ओमफ्राय आं मेक्सनोसो बेदर रुनानै दोनदों नै मेक्सनोसो बेदर रुनानै दोनदो ओमफ्राय दाउदै लाबोना फैदोंमोन दाउदैखौबो दाङाखैनो सं नै मानसिया नेक्स्ट गेलेना दंबाय दं एखिजा माने আমার ভুল হচ্ছে আমাকে ক্ষমা করে দিব নেক্সট নেক্সট না আবার উপায় গিয়া আমাকে ক্ষমা করব নেক্সট Max Hey Max Ngắm dậy xuôi ra phải khăn phải ngắm dậy xuôi Pi ngắm dậy xuôi ngắm nè Pi hả ngắm dậy xuôi Pi ngắm mình ra yêu tao bắt thai Hey Pi ngắm dậy xuôi Pi ra Pi Hui lên cho bà ngắm mình ra yêu tao bắt thai ra Pi Langsung kele Hah? Langsung ke Hah? Langsung ke? Langsung ke deh? Hah? Zurara zor şu. Tamam. Zurara zor şu. Masadı. Zurara zor şu. Max. Ha? Ama. Dugin ya. Dugin. Ignoring खालामजाबाय बेफोर सिबनाव बिराद दुखु दिनैनि बायदि इगनर खालामजानायनि बागै एख' दुखुआनो गैला आंनाव लोगोफोर दिनैसिमहालागै थरायनाया सैमाखौनो थुखैफेराखैमोन दिनै थुखैबाय आरो नै दिनै थुखैबाय आरो सैमाया Max वासाव थुखैजाखादों मालिक गोदानसो मेक्सआबो दिनै मालाय थरनासो लोगोलै ओंखामफोरखौ संगोनबा संगोन सङाबा सङा आरोलै खनसे थाला खोथाबाथाय आंहाबो मोजां जायोना हटेलफोराव माबाफोराव सकफोराव थांनानै रुटिफोर जाना फैनो हागोन आंहाबो हा ओंखामखौ संगोना सङा ha? Đây là ai chính ngọt này. Rõ. Baru tiga apa jangan sokok? Hah? Sokur tiga jangan? Hah? Sokur tiga jangan? Max, thor. Hah? जायना गोना जायना मोजां खोथाब्रा उखै जाना थाबाय थानो हायाना मानसिया उखै जाना थाबाय थानो हाया खोन्था दखान थांना रुटि जाना फैनोसै आं लोगोफोर Ja. Ibet ang nakaling way. Kau mau ketunan jadi kau. Kalau tak kaman itu mau nanti dah seneng ibet yang guri capi nanga. Sana pun nanga bra. Biji kalau mau sana pun nanga.
नों आंनिखौ रज' होफैनो हादो जेब्लासिम रज'आ अब्लासिम ओंखाम मोनजाया आंनि गाव गाव संनानै गाव गाव जा दखान नाङाखै रावनो इयाव आजादि संना होनो नों आंनि मोजां हाबा मावदोंखाय मोजां हाबा मावदोंखाय मा दुखु होबाय नों आंखौ दिनै बादोन होमबालाय हटेलाव जाना फैनोसैलै मावनायनि सिगां सानदों नों आंखौ खामानिखौ मावनायनि सिगां सानदो हटेलाव जाना फैनोसै होमबालाय खामानिखौ मावनायनि सिगां सानदो नामा सानदोंमोन माने हटेलाव जाना फैनोसै होमबालाय हा दालागि दाजा मटर लांबाय मटरा दिनै बयदबो सोनानै थुखैया दलेमेक्सखौबा मालाय मोजां थुखैना थुखैयासै जिनिरफोरखौ हा माथो लाया जिनिरफोरखौ मोजां बुंनासैलै हा ओमफ्राय मा ओंखाम संमारोना संमारा ओंखाम संमाराबाथाय आं थांनोसै स'आव जानो हा लांबाय थानाङा सैमाखौ माया ओंखाम सङाबाथाय आं थांनोसैब्रा ओइ थां स'आव जानो थांसै हा आंलाय मानो खोथा फोरमाय दं नोंलाय संमारा Kasih tahu lah, apa dulu ya?